आं सासे कख्लाबारि समबाइ समिथिनि सेक्रेटारि हिसाबै आङो बिथांखौ जोबोद माने साबायखर बाउदों। लोगोसे आं सानो बिथाङा जोंनि बे ओनसोलनि साहा ओनसोलनि जोंनि कख्लाबारिजों लोगोसे गथै बाक्सा जिल्लानिनो थरसे अलंबार हिसाबै जोङो बिथांखौ जोङो सायख'नानै लानो हायो बा सिनायथि होनो हायो। मानो होनबा एसएस बायदि आनजादखौ दिनै बिथाङा साखरि मावनानै, अर्थात बिथाङा नेभियाव इन्टारमिडियेट जानानै नेभियाव साखरि मावदोंमोन। बेनि उनाव बै माने साखरि मावबाय थानाय समावनो बिथाङा थारमाने कर्सखौ लायै लायै इक'नमिक्सआव मेजर लानानै एमए पास खालामदों। बेजों लोगोसे दिनै बिथाङा एसएसनि एटेम्पबो खालामलांदोंमोन आरो लोगोसे बिथाङा दिनै जाफुंसार होनो हादों। ओंखायनो आं बिथांखौ साहा ओनसोलनिजों लोगोसे गथै बाक्सा जिल्लानि सासे थरसे अलंबार हिसाबै, हाथरखि हिसाबै स्रिस्थि जाबाय होननानै आङो सानो। आरो मा गोसोआव मा लानानै बरायफैदों आरो माबायदि मोनदों बिथांखौ लानानै, आरो बिथांखौ लानानै नोंथांमोना मा बुंनो सानो? बे सिदा बाथ्रा, बिथांखौ लानानै जोङो दा सिमला गामिनिफ्राय सासे मख'जाथाव बरायजाथाव सुबुं ओंखारबाय होननानै जोंहा गोग्गानाय फैदों। आरो लोगोसे बिथाङा इयुनाव जोंनि गामिनि गासै सेंग्रा सिख्ला बा उन्थिबोनाय लाइमोनफोरखौ जाहाथे थुलुंगा होनो हायो आरो मिथिं दावथिंफोराव थांनानै माने जों जेब्ला बायदिसिना उत्सब फाथिगोन बेफोराव जुदि थांनानै बिथाङा बिथोन होयोबा सुबुरुन होयोब्ला जों गोजोननाय मोनगोन। आरो बिथांखौ जों आसा थियो जेब्ला जोङो माबा मोनसे माबाफोर जायो माने उत्सबफोर जायो अब्ला खावलायनाय लेखा बिथाङा टाइम टेबोलखौ मिलायनानै जाहाथे एटेन्ड जानो नाजायो आरो लोगोसे जौगाबोनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे थुलुंगा होनायाव हेफाजाब होयो। बेनि थाखाय जोङो गोसोजों हांख्रायनाय थाबाय। आरो कख्लाबारि सिमला ओनसोलनि थाखाय बे थरसे अलंबार नामा? इनिथ' बिदि बुंद्रायनाय जायाना, खमबावसो इदिया। अलंबाराथ' आजिखालि दा बुहुद ओंखारबाय, थेवब्लाबो दा जोंनि एरियायाव बिथाङादि सासे जानानै फैनो हाबाय बिनि थाखाय बिथांनिसिम जों रोजा रोजा साबायखर होबाय गामिनि जानानै। दा आं बेखिनिखौनो खावलायो। बेजों लोगोसे न'खरनिबो लाबोबाय, गामिनिबो लाबोबाय, जायगानिबो लाबोबाय, बे ओनसोलनिबो मख'जाथाव सासे सुबुं जाना थानायजों लोगोसे बिथाङा आरो जोंखौबो जाहाथे बावनो नाङा रायजो राजाफोर। आरो जोङो मिथिनो मोन्दों बिथाङा माथो नेभिनि रिटायार लाबोनानैबाबो बिथाङा एपिसिआव कुवालिफाइ जानो हादों एसएस रेंकआव, मा फोरमायगोन? जायखिजाया खामानियाव मुखुब जानानै थाब्ला बेयाव बे मोनसेल' खामानियाव मुखुब जानानै थाबाय थानांगौ बिनि बाथ्रा फैया। सोलोंथाइया जिहेथु जोबनोबो थाङा, सोलोंथाइया आरो जोबथाबो गैया होननानै बुंनाय जादों। दा बे बिथाङानो फोरमान जाबाय दि माबा मोनसे साख्रियाव बा माबा मोनसे खामानियाव मुखुब जाना थाबानो दि गुबुन मोनसे खामानि मावनो हाया, बेखौ बिथाङा फोरमान होबाय। दा आरो जायफोरा बैसो दङ, सुजुग दङ, बिथांमोनाबो जाहाथे जायखिजाया मोनसे खामानियाव जुदि नांथाबना दङब्ला गुबुन मोनसे खामानि मोजांसिन खामानियाव जुदि आखाइ होनो हादोंब्लाथाय बेयो बिथांनि इयुननि थाखायनो गोग्गाथाव जागोन। दा बिथाङा जेरै दा उदाहरन होनानै जोंनो दिन्थिबाय, बेनिफ्राय आरो मा बुंबावनो।